फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारि दिस इज कल्ड मेनेजमेन्ट खुंग्रिनि बाथाबारियाव फैला एमसिएलए बर' सावथुन दिन्थिनो लाहार फाहार चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि बाथाबारियाव आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों मुंदांखा जानो हानाय फैला बरगयारिनि लिरनाय आरो बिथोन होनाय आबुं बर' सावथुन फैला एमसिएलएखौ बोहैथि दाननि 13 नभेम्बर 2023 खालारखालि दिन्थिफुंनो साखाफारा जादों। बे सावथुन दिन्थिफुंनायजों लोगोसे सावथुन दिन्थिफुंनायखौ मेहेरगोनां खालामनो मुंदांखा मेथाइ खनगिरि मोसागिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन होनना सावथुन दिन्थिगिरि बिथांमोनहा फोरमायहरो। युटुबारफोरा बिगासिनो दंना बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि प्रकाश नार्जारि मोना हाट बै बडलेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होनबा बे नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन। है जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार। गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय। जों दुखिया मानसि फुजानि मुङाव 1500 हरबानो जागोन सार। मा साख्रि नांगौ आमायसो गोसोआव दंना आमाय बिसायख'थिनि समाव जेब्ला आं नोंनि न'आव थांनानै आथिङाव हमनानै भट बिहैदोंमोन अब्ला मा बुंदोंमोन गोसोआव दं आमाय? बेसे गोबावजों गथ' गथायनि इयुनखौ लानानै बिसायख'थिनि समाव दाम दर खालामबाय थाबावनो? सारा गैया मैया क'क्राझाराव थांनायानो फैयाखै। बेलायथो खारखुमाबायानो आरो बेरेफुंजानि। नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुफ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन। Now you are the failure leader of this constituency. फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया। जोंहा मोनसे गोनांथार बड' भिडिअ फिल्म जानो थांगासिनो दं। जोंहा नैबे जोंनि खुंग्रि जालां बाजारनि फोथाराव जोंहा जागोन 13 थारिखआव जोंहा मोनसे बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो मुंदांखा जानाय जोंहा मोनसे गोनांथार सावथुन। बे सावथुननि मुङानो जाहैबाय जोंहा फैला एमसिएलए। बे जोङो 13 थारिखआव जोंनाव नुजाथिफैगोन आरो बेनि सिगां जोंहा मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे हारिमु दिन्थिफुंनायाव जोंहा बाहागो लाफैगोन देंखोगिरि हिसाबै जोंहा तुरुन ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे जोंहा फैफानो हागोन जोंहा अमिताभ ब्रह्म। बिथांमोनहा जोंनि सिगाङाव फैनानै गावसिनि गोदै गारांजों खननानै जोंनि सिगाङाव होलांगोन। बेजोंनो लोगोसे आरोबाव साफ्रोमबो बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा बर' सावथुनखौ अनसायग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जानो गोनां 13 थारिखआव जोंहा एमसिएलए जा बर' सावथुनखौ गासैबो अनसायगोन गासैबो लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होफैगोन बेखौनो आं आसा खालामनानै बे समावनो दोनथ'बाय। बेसे टाइमनिफ्राय श' जागोन? श'आ 8 बाजिनिफ्राय होनाय जादों 8 बाजिनिफ्राय। जों 8 बाजिनाय लोगो लोगो जोङो जा मोनसे हारिमु दिन्थिफुंनायखौ लागोन आरो बे जोबनाय लोगो लोगो 9 o'clock जानाय एबा 9टा बाजिनाय लोगो लोगो जोङो जानो गोनां जोंहा एमसिएलए बर' सावथुन बे सावथुनखौ जोङो बेखेवगोन आरो। सानबेसेनि थाखाय लाबोनाय जादों नोंथाङा? जोङो साननैनि थाखाय हाबाफारि लानाय जादों। जोङो 13 आरो 14 बेहाय जोङो लानाय जादों। टिकेटनि बेसेना जोङो अनलि जों सियाराव 100 थाखा। जोंना खालि 100 थाखाल'खा हायावबो गैया। फुरा गासिबो जोङो कमप्लिटैनो फुरा सियारावनो मोनजोबगोन आरो। केपासिटि बायदि बेसेबांसो खालामदों? सियार केपासिटियाथ' जोङो
4,000 एबा 45,000 एबा बेनो आरो